हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि आबुं सावथुन आरो एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलआव प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव सिगांग्रो सौहैयो। भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों दे लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय मेगननि इशारा। बे बर' एलबामखौ सानजारां एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्टआव आपल'ड खालामनाय जादों दे लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायाखै अब्ला नायहैनो हागोन। बे भिडिअनि स्टारिंफोरानो जादों रेन्डाम राभा, कृष्णा बसुमतारी। बे मिउजिक भिडिअनि स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट टुनखौ खालामदों अल्फिनस्टन बर'। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। भिडिअखौ जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों दे लोगोफोर।